जे बर'नि मेलेमजिबि दल संगठननि दैदेनगिरिफोर हारिखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बयबो बे बाथ्राखौ सिरियासलि माने लानायनि सम फैबाय। मानो होनबा आसाम सरकारा आसामनि मोनसे माने सेक्सननि इन्टेलेक्चुवेलफोरा बर'नि जि माने दावगानाय आरो बर'फोरनि जिखिनि पावार बे पावारखौ माने बोख्लाबनानै माने सिफायनायनि बिटिडिआव थानाय शक्तिखौनो पावारखौनो माने बोखारफिनना लांनायनि थाखाय इतिमध्य षड़यन्त्र खालामदों। आरो जि अर्डार प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिटिसि निफ्राय ओंखारदों बे अर्डारखौ मैया हराव आङो प्रमद बर'निफ्राय स्पष्टीकरण होनाय खोनादों। माने लेजिस्लेशना बिसोर गाव मावनो मोनगोन होननानै माने आसा खालामदों। किन्तु अर्डाराव क्लियारलि बुंदों जे डिसिआ प्लेन एस्टिमेट पर्यन्त बानायगोन आरो डिस्ट्रिक्ट मोनसेनि साबअर्डिनेट अल डिपार्टमेन्टनि अफिसारफोरा डिसिनि खाथियाव दायबद्धता थासिगोन होननानै माने बे अर्डाराव बुंदों। दा डिपार्टमेन्टेल जिखिनि इन्जिनियार बा अफिसारफोर बेयो जुदि डिसिनावसो जुदि माने दायबद्धता थायोबा आरो डिसिआ माने जुदि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिसिमल' दायबद्धता थायोबा बे अर्डारा जोंनाव बयनावबो दं। बाव किन्तु नैबे खोथाखौ बुङाखै जे डिसिआ बिटिसि जिथु सासन बिनि जि खुंथायनि बिगोमा बिटिसिनि चिफ बा इएमफोरनि खाथियाव डिसिआ माने दायबद्धता थागोन होननानै बे अर्डाराव लिरनाय जों नुवाखै। गतिके स्पष्ट भाबै डिसिआ प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो हरगोन, प्रिन्सिपाल सेक्रेटारिया पार्सनेल डिपार्टमेन्ट गभर्नमेन्ट अफ आसामनो हरगोन। बेबादि खोथाफोरखौ बे अर्डाराव लिरनाय जादों। प्रमद बर'नि क्लियारिफिकेसन मथे प्रमदआ पावाराव बा बिटिसिनि जि खुंगिरिफोर बे खुंगिरिफोरा जुदि पावारखौ मोनबाय थानायखौ जों लुबैदों बिपिएफनिफ्राय आरो बिदि जुदि थायोबा बेयो गोजोनथाव बाथ्रा, मोजां खोथा। किन्तु जिथु माने अर्डार ओंखारदों बियो आसाम सरकारनि माने मोनसे चक्रान्तनि भाग। मानो होनबा गिलु बालु बाथ्रा बिटिसिनि सुक्तिनि जिथु दफा मथे बिनि जिखिनि क्लियार लिरनाय दंमोन बिटिसिनि चिफ आरो डेपुटि चिफआ अट'मेटिक केबिनेट रेंक खामोन, बिटिसिनि इएमफोरा स्टेट मिनिस्टार रेंकमोन। किन्तु बिटिआर सुक्तियाव बिनि जेबो लिरनाय गैया। आरो दानि बिटिआरनि जुदि इएम एमसिएलए डेपुटि चिफ बिथांमोना मा रेंकआव दा खामानि मावबाय थादों बे बाथ्रानि जेबो अर्डार गैया बा प्रट'कलनि क्लियारिफिकेसन गैया। मानो होनबा दाखालि मात्र बिटिसिनि चिफ आरो कार्बि आंलंनि चिफखौनो माने केबिनेट रेंक होनाय जाबाय होननानै माबादों। आरो बेखौ माने सुक्तिनि माने बादगा आसाम सरकारा कोनो पद्दे जिहेतु बे मोनसे 6 शिड्युल अर्डार 6 शिड्युल एरियानि अर्डार बेखौ स्टेट गभर्नमेन्टआ कोनो अर्डार दिहुननो हानाय पावार गैया होननानै जोंनि बिपिएफनि केन्द्रीय कमिटिनि जि इमारजेन्सि सावरायनाय बे आयदानि सायाव बाव जोङो दाखालि बयबो मिथिनानै मोनदों। बेनि सायाव सावरायदों आरो संबिधाननि एक्सपार्टफोरखौ लानानै मा जानो थांगासिनो बे बिथिङाव बिटिसिनिफ्राय जिथु क्षमता बेखौ दाननायनि जिथु माने चक्रान्त बियो मा जानो थांगासिनो बेखौ रायज्लायनो थाखाय बिपिएफ दोलोनिफ्राय जोङो इतिमध्य इनिसियेटिभ लाजेनबाय। आरो आङो जोंनि गरेस्वर समष्टिनि बर'नि इन्टेलेक्चुवेल गुबुन गुबुन हारि माहारिनिबो इन्टेलेक्चुवेलफोरखौ जोंखौ बिपिएफ दोलोखौ बे बिथिङाव दिहा आरो परामर्श होनो थाखाय गावनि रोंगौथिखौ जोंजों माने एसे सहाय खालामनो थाखाय आङो गुरै खावलायदों। नङाबा बे ओनसोला थाङै थुङै बिराद गाज्रि ओनसोल जाहैगोन, पावारलेस मोनसे ओनसोल जागोन। ओरैबो जाया माने जेबो पावार गैयै मोनसे जुदि एरिया जायो उनाव बियो जोंनि थाखाय बिराद गिलु बालु माने खहा जागोन। दा बेनिखायनो उनाव आरो जोङो बेखौ बिफिननो थाखाय जुदि संग्राम खालामनो गोनां जायो जोङो हयथ' जुदि थगायथारोबा आसाम सरकारा बर' रायजो राजाया हयथ' आलादा रायजोनि सोमावसारनायाव थांफिननो गोनां जानो हागौ। बे बाथ्राखौ आङो दिनै बर' रायजो राजाफोरखौ एसे सानना नायनो थाखाय आङो खावलायजेनबाय। बेखिनिखौनो बुंनानै आङो फोजोबबाय। गोजोन्थों।